হাগ্ৰামা মহিলাই ডাঙৰীয়াই সদায় উল্টা কথা কয় তেখেতে যিটো কয় সেইটো উল্টা কয় তাৰমানে তেখেতে অনুভৱ কৰিছে যে বিপিএফে আৰু দুটা বা তিনিটা পাব কাৰণ তেখেতৰ নিজৰ সিটটো তেখেতে হৰাবলৈ গৈ আছে গতিকে তাৰ পিছত কোনটো সিট পাব বিপিএফে মইতো দেখিবলৈ পোৱা নাই আজি বাউখুংগুৰিত আপোনালোকে দেখিছে কিমান হাজাৰ হাজাৰ মানুহ আহিছে দেবাৰগাঁৱত সিদিনা আমি 12,000 11,000 12,000 লৈ মিটিং কৰিলোঁ তেখেতে কিমান মানুহ লৈ মিটিং কৰি আছে দেখিবলৈ পাইছে 40টা সমষ্টিৰ আমাৰ বুথ সন্মিলনী হৈ গ'ল কোনো এটা বুথ সন্মিলনত আমাৰ 2500তকৈ কম মানুহ নাই 2500ৰ পৰা 3,500 লৈকে মানুহ আছে গতিকে আজি আমাৰ সাংগঠনিকভাৱে আমাৰ সমাজৰ যিটো সাপোৰ্ট ৰাইজৰ যিটো সাপোৰ্ট জাতি জনগোষ্ঠী বিভিন্ন দল সংগঠনৰ সাপোৰ্ট ইউপিপিএলৰ ফালে আছে এইখিনি সময়ত হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই কি কথা কয় কি কথা নকয় হিটো 1000 কিলোমিটাৰ দূৰতো মানে কি কয় ইউপিপিএলৰ ওচৰত ইটো নাহে आनो बिटिसिया जोंनो जेबो होआखै जोंनो दा प्रमद बर'आ होनांगौ आरो देरहागोनखौ जों आसा खालामदों मोजां मोनदों गोजोनदों दे जाबाय दे नांगोल होआ मानो होआ आंना ट्रेक्टरासो बांसिन खारो ट्रेक्टरजों बांसिन थाङो हेल' रायजोफोर खुलुमबाय आरोबाव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय रायजोफोर दिनै जों सावरायगोन माखासे भिडिअखौ लानानै आं गिबियाव इन्ट्र'आव नोंसोरनो दिन्थिनानै होखाबाय मोननै मोनथामसो भिडिअ दा बेफोरनि सायावनो जों सावरायज्लायनाय जागोन रायजो गिबियाव जोङो हितेश बसुमतारी सारनि सायावहाय फंनैसो बाथ्रा सावरायज्लायनोसै नोंथांमोना खोनासंनानै ला हितेश बसुमतारी सारा मा बुंदोंमोन आरो बिथांमोना मानो बिपिएफ पार्टीखौ एंगारनाय बिनि सायावहाय नोंथांमोना मोजाङै खोनासं अब्लानो आन्दाज मोनगोन आसलते बिथांमोना जितु प्रचार खालामदों जे माने इउपिपिएलआव फैनानै जेबो खामानि मावनायनि स्पेस मोना होननानै बुंदों जों खुनु सर्त आरोप खालामनानै इउपिपिएलआव जगदान जायाखै ना बले एमएलए बिनानै फैदों ना बले एमसिएलए इलेक्सन गेलेनो होनना फैदों खुनु सर्त फर्त होनानै जों फैयाखै बेखौ जों जातिनि एकता आरो आन्चलिक दलखौ गोख्रों खालामनो आरो बिटिसिआव स्टेबल मोनसे राजनैतिक मोनसे परिस्थिति लाबोनो थाखाय जोङो बे सिद्धान्तखौ आगोलाव दोननानै फैदों जोंनि भबिष्यतखौ दा सानथों हाग्रामाया बे गावनि भबिष्यतखौ सिन्था खालामदों गाव मा मावनानै थागोन फैगोन बार इलेक्सनाव जेननायनि उनाव बिपिएफ पार्टियाथ' थानाय नङा जोबलांगोन बे इलेक्सनानो लास्ट इलेक्सन जागोन दा जों दिनै मोजां मोनदों खामानि मावनो बेवहाय गणतान्त्रिक आरो बयनिबो गेजेराव रायलायनायनि गेजेरजों सिद्धान्तफ्रा जायो आरो पार्टिनि बा गासैबो कर्मिफ्रा सब लेभेलाव खामानि मावगासिनो दं एक्टिभलि आरो जिफोर समस्याफोर जादों हयथ' दलनि टेबोलाव रायलायनाय जायो आरो बेवहाय बयबो खोथा लाखिनायनि बुंनायनि अधिकार थायो दङ आरो आं बेखौनो लुबैयो आरो मोनसे गणतान्त्रिक देश गणतान्त्रिक दल गणतान्त्रिक जानांगौ दला पार्टियाव बयहाबो बुंनो हानायनि अधिकार थानांगौ बुंनो मोननांगौ गावनि अभाब अभियोग आरो जिखिनि खोथाफोर बेखौ लाखिनो मोननांगौ खिन्थु बिपिएफआव बहा बुंनो मोनो हाग्रामा बुंनाया बेनो लास्ट फाइनाल जायो बेवहाय खुनु पार्टियाव गणतन्त्र दं होननानै साना आङो बिपिएफआव बेयाव गणतन्त्र गैया पार्टियाव बुंब्लाबो लायामोन नामा रावनिबो खोथाया जेबो जाया माबा मोनसे खोथा बुंबा बिदिनो मोहेर जानाय बा जुदि बुङोब्ला हयथ' बे दलनिफ्राय बाहेर जानांगोन दलनिफ्राय बा बिबाननिफ्राय बाहेर जानांगोन बिदि परिस्थिति बहुत जाबोबाय जों बयबो खोनाबाय हितेश बसुमतारी सारनि बुंनाय मथेब्ला बिपिएफ एंगारनायनि मेन जाहोनानो जाहैबाय
हारिजोंहाय गोरोबज्लायनानै हारिखौ खौसे खालामनो थाखाय गोरोबज्लायना खामानि मावलांनो थाखायसो बिसोरो बिपिएफ पार्टिखौ एंगारदों। धोन सम्पति रां रुफानि थाखाय पजिशननि थाखाय बिथांमोना बिपिएफखौ एंगाराखै। खौसेयै मावलायोब्ला पजिशनाबो फैखायो आरो धोन सम्पतियाबो जाखायो रायजो। दा खौसे गोरोबज्लायनो रोङाब्ला एकमात्र रां रुफानि थाखायल' जुदि साननोब्ला अब्लासो हेंथा हेंथि एना एनि गोग्लैसोनाय खामानिफ्रा पेन्डिं जानानै थायो। दा जोङो फारसे खोनासंबाय ओरैहाय हितेश बसुमतारी सारनिफ्राय, फारसेथिं जोङो खोनाखादों सिगांनो गिबियावनो खाम्फा बरगयारी साराबो बे एखे बाथ्राखौनो बुंदों। नाथाय दुखुनांथावा बेसो प्रहलाद ब्रह्ममोन बायदि सासे लागाम गैयै सुबुंफोरनिफ्रायसो खुगानि रावा खोनासंथावै गनायजाथावै बाथ्रा ओंखारो। बिसोरनि बुंनाय बायदिब्ला बिपिएफ एंगारनायनि मेन जाहोना इउपिपिएलआव फैनायनि मेन थांखियानो जाहैबाय जेसेबांनाखि बिपिएफ एंगारनानैहाय इउपिपिएलआवहाय फैदों मावथिफोर बिसोरो पजिशननि थाखायसो इउपिपिएलआव हाबदों होननानैहाय बिथाङा बुंगासिनो दङ। पजिशननि केपासिटि दङब्ला बेखौहाय गोदान पार्टियाबो होखागोन, मावथावना दङब्ला मावनोबो होखागोन। खौसे जानानै गोरोबज्लायोब्लासो समाजाबो जौगायो, हारियाबो देरगायो। दा बेखौ सिन्था खालामनानैसो बिथांमोनाबो इउपिपिएलआव हाबफैदों। बिपिएफखौ मानो एंगारदों? बिपिएफ पार्टिनि चिफ हाग्रामा महिलारी सारा बिथांमोननि खोथा बाथ्रा गनाया, बिथांमोननि बुंनाय मथे खोनासङा, गाव जेरै चिफ बेबायदिनो अहंखारि गावनि गासिबो बाथ्राखौ खोनासंजोबनो लुबैनायनि खारनावसो दिनै गोबां मावथिफ्रा इउपिपिएल पार्टियाव जइन जादों। बेखौ जों हितेश बसुमतारी सारनिफ्राय क्लियारलि खोनानो मोनखाबाय रायजोफोर। अब्ला माथो दंबावो, माथो बुजिनो बाखि दंबावो? दानिया जों सावरायनोसै दे रायजोफोर दुरान्ड काप। बे दुरान्ड कापआ भारतनि एसियानि बयनिफ्रायबो देरसिन 134थि खुंफुंजानाय दुरान्ड काप बियो। दा बेखौहाय थामथि खेब आरोबाव जोंनि क'क्राझारनि साइ स्टेडियामावहाय बेखौ खुंबावनायखौ जोङो नुनो मोनदों। दा बेफोरखौ लानानैहाय अपोजिशन पार्टिनि मानसिफ्रा हयथ' साबजानाय मोनाखै। अब्ला अपोजिशन पार्टिया माखौ मोजां मोनो? बिथांमोना खेला दुलाखौबो मोजां मोना, बिथांमोना हारि जौगानायनि खामानि मावनाय, हानि फात्ता होनायफोरखौबो मोजां मोना, साख्रि बाख्रि सोसनना होनायफोरखौबो मोजां मोना। अब्ला माखौ मोजां मोनो अपोजिशन पार्टिया? ना रां राननानै जानायखौल'। जेरै अमर सिंह ब्रह्म बिथाङा बुंदों थांनाय सिएम कापआवहाय 20 कौटि थाखा रां बाहायदों होननानैहाय आन्दाजैनो बुंनानैहाय बे समाव अमर सिंह ब्रह्म बिथाङा बुंदों रायजोफोर बे रांखौहाय गोरिब गुन्द्रानो राननानै होयोब्ला, रायजो राजानो राननानै होयोब्ला साबसिन जागौमोन होननानै बिथाङा बुंदों। नाथाय बे खामानिखौ मानो मावदों? जोंनि बर'नि देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखायनो बे खामानिखौ मावदों। बेफोर खामानि मावोब्लासो हारिया जौगागोन, बेफोरखौ मावाब्ला हारिया माब्लाबो जौगाया। दा इउपिपिएलनि सीएम प्रमद बर' सारा उन सिगां गासैखौबो स्टाडि खालामनानैसो मावदों। नाथाय बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारी सारनि साननाय मथेब्ला आरो बिथांमोननि मावथिफोरनि साननाय मथेब्ला मोननाय मानि राननानै जाजोबनांगौ। मा जालांनो जाला, हारिया थांनानै थायो थांनानै थाया बिनि जेबो बिसोरहा सिन्था गैया। फैसा मोननांगौ, राननानै जानांगौ, एकमात्र बेल'सो थांखिया। अब्ला बिसोरो स्पर्ट्सखौबो मोजां मोना, खेला दुला गेलेनायफोरखौहाय मोजां मोना। अब्ला माखौ मोजां मोनो? गामि गामि ओरैनो फेस्टिभेल खुंनानैहाय जौ जुवा नायै बेदरै लोंनानै आड्डा मारिनायखौसो मोजां मोनो। बै दैजिं फेस्टिभेल बायदि बेफोरबायदि थासारिखौसो अब्ला बिपिएफ पार्टिया मोजां मोनो, नङा होमब्ला? जौ जुवा ना बेदर लोंख्रुब जाख्रुब खालामनानै आड्डा खालामनो मोननाय बेखौसो मोजां मोनो बिपिएफनि मावथिफ्रा। बे बिथांनि फंनैसो भिडिअखौहाय नोंथांमोना गिबियाव खोनासंनानै लाग्रोनानै जाबाय। बिथाङा सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामाव रायजो जानाय सानजा हालामनि बिथाङाबो सासे थागिबि। दा बिथाङा मा बुंदों खोनासं एसे।
जों भट होनो मोनगोनखाय बहुत गोजोननाय मोनदों जों माने समाज जोंनो जि बा बिटिआर बा बड'लेण्ड बेखौ नांगौ होननानै गोदोनिफ्राय होसिरखा फैदोंमोन नालाय दा बे जाफुंसारनायनि थाखाय जोंहा बहुत गोजोननाय दं आरो जों हाजासिम सहाय होगोन आरो नाजाबाय थागोन जे जों बिटिआर सरकारा इउपिपिएलखौ जों देरहाहोनायनि थांखिजोंनो जों बेयावहाय दिनै बे मिटिंनि गेजेरावहा बुथनि गेजेरजों जों फैदों दा बेखौनो बुंनो सानो जोंबा बयबो रायजो राजाया गोसो होनो नांगोन जे जोङो बिटिआरखौ जेनेबा जोंनि प्रमद सारखौ जों देरहाहोनांगौ बेखौनो बुंनांगौ आरो मानि थाखाय होनबा जोंहा गोबां खामानि मावनो दंबावो दिनै जों भटाराव जेनेबा हाबदोंब्लाबो गामि हिसाबै मेपआव सोजायाखै फारसेनिफ्राय दा नैबेयावहा मा होनो समस्थिया जोंना गोजान गोजानसो हाबजोबना दं बेफोर जायगायावनो जाजोबनांगौ जुदि प्रमद सारा जुदि फैफिनोब्ला बेफोर गासैबो जाजोबगोन होनना जोंहा आसा दङ बे गोहोम गोग्लैनाया जोंनि सायावसो जोंनि पाब्लिकनि सायाव जुदि बिसोरो फैया नङा फैखागोन थेवबो जोङो नाजानो नांगोन हमथानो नांगोन गोसोखौ बुजायना लानांगोन जे जोंनि समाजा सोरजों थाङोबा मोजां जागोन दिनै 17 बोसोरनि गेजेराव जोंखौ जेबो सुबिदा होआखिसै दा गेजेर ससेयाव फैब्रबनानै सुबिदा लानो फैयोब्ला बे जानाय नङा आंनि बुंनाया बेनो जे हाग्रामानि थाखाय आंहा माने आंनि बेक्तिगत हिसाबावहा मालाबाबो गोहोम गोग्लैया आं बेखौसो बुङो निश्चय बिथाङा थार बाथ्राखौनो बुंदों सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामा देग्लायसो फार्स्ट टाइम हाबनो मोनदों बिटिआरआवहाय नाथाय बे समावनो आरोबाव आबसुनिफ्राय आरो बिजेपिनिफ्राय सोरबाया कंग्रेसनिफ्राय सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामनि रायजो राजाफोरखौहाय दिनैहाय आन्दायहोनो नागिरदों एसेबां बोसोर दावहा नाङै बिएसि जोबनानै थांबाय बिटिसि एकर्ड जाबाय थेवबो बिथांमोननि गामिया माब्लाबाबो नामाव सोसनफेरजायाखैमोन अब्लाबो दै रायजोफोर सनितपुर बिश्वनाथ हालामाव माखासे रायजो जानाय सुबुंफ्रा ओरैबायदि दङ धोन सम्पतिनि थाखायनो थाइसे थाइनै फैसानि थाखायनो गावसिनि सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामखौहाय आरोबाव अलखदाव खोख्लैनो बेले बेजे खालामबावनाय जोङो नुनो मोनदों सासे सुबुङाथ' बुंदों बिजेपि पार्टिनिफ्राय सानाव मिटिं खालामानो हरावसो बिथाङा न' थांनानै मिटिं खालामो जाहैदों सिखाव बायदिसो खामानि मावो सिखाव आसोनारावबो गैयियाव खामानि मावो दा इउपिपिएलनि मिटिं जानायखौ हामजायाखै बिथाङा मानोना इउपिपिएलनिया सोराङाव मिटिं जादों बयबो नुसार जानाय बेनिखायनो बिथाङा मोजां मोनाखै खोथाखौ सिदा बुंखादों गावनो दै मानसिखौ आङो दिन्थिथ'ला उनावहाय दिन्थिनाय जागोन रायजोफोर दिनै देख नुखाबाय दे रायजोफोर सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामखौहाय इउपिपिएलनि सिएम प्रमद बर'नि एकर्ड जानाय एनडिएफबिफोरजोंहाय गोरोबथा जे एकर्ड बिटिआर एकर्ड बेजोंसो हाबदों बेखौ नुखाबाय अब्लाबो सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामावहाय ओरैबायदि मानसि दंबावो बिथांमोननि गेजेरावहाय रां लानानैनो गावनि हारिखौहाय फानग्रा मानसि उजिबावबाय रायजोफोर आबसुनिफ्राय जाय मानसिया ओंखारदों बे मानसिया बिपिएफआव थांदों जाय मानसिया आबसुनिफ्राय ओंखारदों बे मानसिया आबसुनि नेमखान्थिखौ मानिनो हाया बेनि खारनावनो बियो ओंखारनानै दिनैहाय नंथारै बाथारै नुबोखानाय मिथिखानाय सरकारखौ मदद होदों जाहोना जाहैबाय रां मोनसे दा रां लानानैनो गावनि हारिखौ फाननो हायो नङाब्ला माब्लाबाबो बे जाथाया जाया दिनै क्लियार बाथ्रा दे रायजोफोर बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा काउन्सिल इलेक्सनखौ नोजोर होनानै गोबां बायदिसिना बाथ्रा बुंलाबायदों जों गिबियाव इन्ट्र'आवहाय प्रमद बर' सारनि बुंनाय रावखौ खोनाखाबाय गोबां बाथ्रा बायदिसिना बुंलाबायदों खौसेनि बाथ्रा नाम लानानैहाय आन्दोआव सिखोमानानै दोनदों बेयावहाय मेन जाहोना जाहैबाय बिटिसि आरो बिटिआर बे बिटिसि आरो बिटिआर सोदोबखौ हाग्रामा महिलारि सारा मानो बाहायदों बिथाङा खौसे जानो गोसो दङब्ला बे बिटिसि आरो बिटिआरखौ मानो रानबावदों बिथाङा खौसे जानो गोसो गैया बेनिखायनो बिटिसि बिटिआरनि सोदोब बाहायदों दा बिटिसि जायोब्ला पासनय सेरफांसिमल' थागोन सनितपुर बिश्वनाथ गहपुरा थाया बिटिआर जायोब्ला पासनय सेरफांनिफ्राय सनितपुर बिश्वनाथ गहपुरसिम जोंनि बर' हारिया एरगोन अब्ला बबे साबसिन जाखो
अब्ला सनितपुर बिसनाथ गफुर हालामनि रायजो राजा नोंथांमोन मानो गोनो गोथो जानो बिटिसि जायोब्ला हाग्रामा महिलारि सारा फासनय सेरफांसिमल' अब्ला माब्रै बिटिसि खौहाय गनायनो खोथायाव खोथा इउपिपिएलआ जेनबाय बिपिएफआ देरहाबाय अब्ला सनितपुर बिसनाथ गफुरा केन्सेल जानानै ओरैनो गोग्लैसोनानै थाफिनगोन नङा होनब्ला थांखिया बेनो बिपिएफ पार्टिनिया बाखि जेबो नङा जेराव बिपिएफनि मावथिफ्रा सनितपुर बिसनाथ गफुरखौहाय सोसननायखौबो बाखादों होजोंनि रायजो राजाफोरखौ मोजां मोना बेनिखायनो बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों अब्ला गोजोन्थों रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि